हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै। लोगोफोर बेलासिनि 3 PM आव फैदो आरोना बार'खाया आरोना लोगोफोर, इयावनो जि बार'खा फैदो, जि खोमसि जालायनाय फैदो आरोना बेलासियाव। नै लोगोफोर, आं बेखौथ' एसे भिडिअ लानाय जादों लोगोफोर, नायलांदो बिदिब्ला आं भिडिअखौ। लोगोफोर ओरैबायसा खोमसि जादों आरोना, जोंहाना जोंनि बारिफोरावबो खोमसि नुहुरलायदों। ओमफ्राय दसे गोबावैनो हादों आरोना अखाया। बाराबो बारबाय थादो लोगोफोर, आंथ' गिनानै बाहेरायावसो थाबाय थादों आरोना। जोंहा गासिबो ओंखामल' जाखांबायमोन लोगोफोर। ओमफ्राय आरो गिदिर फैखादों आरोना, ओमफ्राय गिदिर फैनायखायनो फुंखादा ओरैबायसा खंखं खंखं होनदों लोगोफोर। बारियाथ' जोंना बेसेबा खनदों आरोना, ओमफ्राय जोंफोराथ' नुनानै एबारफोरावसो नुफेरबाय। बियो माबायाव प्लास्टिकनि ग्लासाव फोननानै जाबाय थादों आरोना लोगोफोर। Auli bé nih. Ini pakai ya? Bukan. Auli baynya jadi Auli bay. Sang जाजोब्बाय आं दा लोगोफोर, ओरैबायसा अखा खोमसि जादोंमोन, दा बुस्रांफिनजोब्बाय। सांसां जाजोब्बाय। एसे बुरजा मोनखो नै? Auli जोब्बायानो, इयावसो दै माबायावसो इयाव।
जगबदैयाव जगाव सिथाबबाय आया गुसुथार नै गुसुथार गुसु गुसु माइलाय हा बरफ अन्थाइ नैखौ अन्थाइ गुसुथार ना बरफ गुसु ना गुदुं हा